तामुलपुराव राजकुमरि थियेटार ग्रुपनि सेकेन्ड सामार थियेटार वार्कशपखौ दिनैनिफ्राय जागायबाय। तामुलपुर हाथाइसालिनि साखाथियाव थानाय बाथौ थानसालियाव राजकुमरि थियेटार ग्रुपनिफ्राय 20 साननि थाखाय सेकेन्ड सामार थियेटार वार्कशपखौ दिनैनिफ्राय जागायबाय। आलारि बाथि फोजोंनानै आर'ज गाबनायनि गेजेरजों राजकुमरि थियेटार ग्रुपनि दैदेननायाव 20 साननि थाखाय सेकेन्ड सामार थियेटार वार्कशपखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नरेन बर'आ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारी, लोगो आफादगिरि जिबन जिउ बसुमतारी, तामुलपुर दख'रा दुलाराय हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिष्णु बर', मिरु दुलाराय हारिमु आफादनि हारिमु नेहाथारि फुलेन मोसाहारि, तामुलपुर ओनसोलनि फोरोंगिरि नागेश्वर बसुमतारी, मिरु BCAA नि फोसावदिं नेहाथारि देरहासार नार्जारी बिथांमोना बाहागो लायो। आरो बे फोरोंथाय मावबादायाव सिक्किमनिफ्राय NSDN जानो हानाय त्रिपुरानि पहार जामाथिया, सिक्किमनिफ्राय NSDN जानो हानाय गुवाहाटीनि धीराज बर' बिथांमोना फोरोंगिरि महरै बाहागो लाफैगोन। थारैनो आङो बेखौनो बुंगोन जि तामुलपुर जिल्लानि सिङाव जि मोनसे जिल्ला हिसाबैनो जि राजकुमरि थियेटार वार्कशप दिनै जागायजेननाय जादों मानगोनां सानसुमा बर'नि दैदेननायाव आरो बिनि टिम। दिनै बर' हारिनि गेजेराव जोङो कालसारेल दिगाव बा फिल्म जगतआव बा एक्टिं जगतआव जौगासार खांनायनि मोनसे माने गिबि लामा, बेयो मोनसे जोबोद बाख्नायथाव हाबाफारि होनना आं गिबियावनो बुंगोन। मानो होनब्ला बर' हारिनियाव ओरैबायदि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बा गोदोबो जों जिखिनिखौ नुबोदों बेबायदि जि मोनसे लार्निं प्रसेसजों जि हाबा मावनायनि खाबुखौ मालाबाबो मोनाखैमोन। आरो जि समनिफ्राय बेबायदि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जिखिनि जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गावनि नाजानायजों बुजिनानै जे मोनसे लार्निं प्रसेसनि गेजेरजों जे जों एक्टिं बा हारिमुनि बिथिङाव खामानि मावनांगोन आरो बेनि थाखाय गिबि हिसाबै जोंनो मावग्रोनांगोन। दा दिनै जाय सानसुमा बर'नि बाथ्रा बुं, बियो दिनै NSD जे मोनसे कालसारेल लेभेलाव बे लानानै फैनानै बे वार्कशपखौ दिनै खालामफैदों, सिक्किमनिफ्राय फैदों बिथांमोना। दिनै कानेक्टिभिटिया जादों आरो जाय कानेक्टिभिटिनि गेजेरजों जोङो एक्टिं जगतआव बर' हारिया मोनसे जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां लामा दिन्थिनायाव बियो जोबोद बिहोमा होगोन, बेखौ आङो दिनै बुंगोन। आरो मानो होनब्ला जोङो गोदो गोदाय सोलिबोदों, जोङो थियेटार जगत जों बर' थियेटार खालामबोदों, गोबां एक्टर एक्ट्रिस दोङो, जोबोद गोरों गोरों जोंनि गेजेरावबो नुयो, नाथाय बिथांमोना मालाबाबो बेबायदि लार्निं प्रसेसजों बा बेबायदि जे जोङो क्लासिकेल बा बेबायदि सोलोंनायनि खान्थिजों जे थांनांगौ, बेखौ जोंनि हारिनि बै समनि जायफोरानोखि सिनियर मस्ट बिथांमोनाबो बुंनाय जायाखैमोन, गाव गावनो नाजानानै। नाथाय दिनै बुजिबाय जे मोनसे लार्निं प्रसेसजों थांनांगौ आरो बेखौ जोङो सासे सानै दिनै जोंनि गेजेरावबो ओंखारबाय। दा बेनिखायनो दिनै तामुलपुरनि गेजेराव बा बिखा गेजेराव दिनै स्पन्सर खालामदों जोंहा BTR सरकारनिफ्रायबो, बियो जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। जाय स्पन्सर गैयिनि थाखाय जोङो गोबां गोरिब गोरिब जोंनि न'खरनि सेंग्रा सिख्लाफोरा एक्टिं जगतआव थांनो लुबैयो, एक्टिं खालामनो लुबैयो, नाथाय बेबायदि लामाखौ मोननाय जाया, थाखा फैसानि प्रब्लेम। दा बेखौ जुदि मोननो गोनां जायोब्ला दिनै सरकारनिफ्राय अननायखौ नांगोन आरो बेखौनो दिनै BTR सरकारा खालामनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर BTR सरकारखौबो। दा बेजोंनो जि मोनसे हाबाफारि जोङो दिनै तामुलपुर ओनसोलाव बेखौ लाबोदों। आरो आं बेखौनो बुंगोन जि आगोल बर' हारिनि जि मोनसे थियेटारानो जा एक्टिं जगतआनो जा जिखिनि दावगाबोदों आरो बांसिनै दावगालांनायाव जे बियो मोनसे गोनांथार बिफाव लागोन, बेखौ आङो दिनै नैबे जि खुमब्रि जि मोनसे थियेटार वार्कशप माने राजखुमब्रि थियेटार वार्कशपनि गेजेरजों बेखौनो आङो बुंगोन। आरो बिथांमोना जाहाथे बेबायदि हाबाफारिखौ मोजाङैनो लाफुंखांफुनाय जि दिनै ड्राग्स गोबां ड्राग्स एडिक्टेड जाबाय, जाय जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा फरायनायजों लोगोसे बेखौ जे केरियार हिसाबै लानो हायो, एक्टिं बा कालसार जायखिजाया स्पर्टस बेखौ नोङो फरायनायजों लोगोसे बेखौ केरियार हिसाबै लानो हायो, जाय नोंनि एक्सट्रा बियो मोनसे कारिकुलाम। दा बेखौ जों अराय सम मानसि हिसाबै जुदि थांनानै थानांगौब्ला नों अकल स्टाडि नोंनि फरायनायजोंल' जानाय नङा, नोङो बेखौ एक्सट्रा कारिकुलाम हिसाबै जायखौ बुङो एम होननानै बुंदों थांखि, बे बाथ्राखौ जोङो लांफानो थाखाय नैबे मोनसे एक्टिं लेभेल बा एक्टिं जगत जाहाथे हलिउड बलिउडआवबो जोङो थांनो थाखाय जोङो बेयो मोनसे लामा जागोन। आं बेखिनिखौनो दिनै तामुलपुर जिल्ला एबसुनि बिबानगिरिनिफ्राय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। सासे एक्टरनि थाखाय एक्टिं खालामनायनि जा बेसिक निड्स नांगौ, जेरैबायदि केरेक्टाराइजेसन, बडि मुभमेन्ट, गावनि बडि माइन्ड बेफोरखौथ' ट्रेन खालामनो जोबोद गोनांथि थायो एक्टिं खालामनो थाखाय। आरो लोगोसे भइस एन्ड स्पिच, जोंनि गाराङा बोरै जानांगौ बा भइसखौ बोरै थ्र' खालामनांगौ, पिट्सखौ बोरै आप डाउन खालामनांगौ, बिट थायो बेयाव, बेफोर गासैखौबो ट्रेन खालामनाय जागोन। आरो लोगोसे फिजिकेलखौबो एसे ट्रेन खालामनाय जागोन। बेनोसै जेरैबायदि स्टेनिस्लेभास्किनि रियेलिस्टिक एक्टिं थियरि दोङो, माखासे टेकनिक दं बेयाव, टुल्स एन्ड टेकनिक्स, बेफोर गासैखौबो जेसेबां हायो जोङो 5निफ्राय 6 घन्टा गेजेराव सानफ्रोमबो बेबायदि ट्रेनिं होनो नाजागोन। आरो दा थांखियाथ' जोबोद गुवार, जोंनि तामुलपुर ओनसोला थारमाने मोजां मोजां एक्टर ओंखारथों, एक्टिंखौ बुजि मोनथों, जानला मानला रिल्स एबा शर्ट मुभि बानायबाय थास्लायस्लाय मोजाङै सोलोंनानै बानायथों होननानै बेनिखायनो लाबोनाय जादों, जिहेथु आंबो तामुलपुरनिनो। आरो दिनै बेखेवबाय जोङो, आलासि बिथांमोना फैदोंमोन, जेरैबायदि नरेन बर' सार, बेनिफ्राय बानेस्वर नार्जारि सार, बिथांमोना फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ बेखेवबाय। आरो बेयो 20 सानसिम थागोन। आरो लास्टाव जों मोनसे प्रडाक्सन अरियेन्टेड लाखिदों नालाय, मोनसे मोजां नाटक खालामगोन गोदान, आरो लोगोसे गोजाम जोंनिया मोनसे दंखायो, बेखौबो खालामफिनगोन। सान थागोन सार, 20 सान थागोन। आरो खाथि खालानि जेसेबां सुबुंफोर दङ गेजेर गेजेर फैनानै नायफैनो हागोन बेयाव फैनानै। आरो फाइनेल श' खालि बयखौबो फैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। 25 खालाराव जागोन, जुलाइ दाननिनो।